তৰফৰ পৰা আমি তিৰংগা যাত্ৰা আৰম্ভ কৰিছোঁ। আজি আমাৰ 79th ইণ্ডিপেণ্ডেন্স ডে কমপ্লিট হ'ল। আমি এই বছৰ 80th ভৰি দিলোঁ। এই উপলক্ষে আমি চিৰাংগা মণ্ডলৰ তৰফৰ পৰা আমাৰ সকলো কাৰ্যকৰ্তাক লৈ আমাৰ লগত আজি চিৰাংদুৱাৰৰ সভাপতি আমাৰ ৰাজেন বাৰা ডাঙৰীয়া, চিৰাংদুৱাৰৰ উপসভাপতি বীৰদাও মুছাহাৰী তথা এই তিৰংগা যাত্ৰাৰ আমাৰ কনভেনৰ বীৰদাও মুছাহাৰী আছে আমাৰ লগত, আৰু কনভেনাৰ নবীন শৰ্মা ডাঙৰীয়া, আৰু চিৰাংদুৱাৰ মণ্ডলৰ পৰা উপস্থিত আছে আমাৰ ইয়াতে মহিলা মৰ্চাৰ সভানেত্ৰী বাইদেউ ডাঙৰীয়ানী, আৰু লগতে আমাৰ বিভিন্ন কাৰ্যকৰ্তা সকল আমাৰ উপস্থিত আছে। এতিয়া আমি এই যাত্ৰাটো আৰম্ভ কৰিম। উপলক্ষে আজি আমি চিৰাংদুৱাৰ মণ্ডল হৈ সকলো কাৰ্যকৰ্তা মিলি আমি আজি এই উৎসৱখন পালন কৰি আছো, আৰু এই উৎসৱৰ লগতে আমাৰ কমচে 3 কিলোমিটাৰ আমাৰ পদযাত্ৰা থাকিব। আৰু ইয়াত আমাৰ জিলাৰ পৰা উপস্থিত আছে উপসভাপতি আমাৰ বিশ্বজিৎ বৰ্মন ডাঙৰীয়া, আৰু আমাৰ মণ্ডলৰ সকলো কাৰ্যকৰ্তা মিলি আমি এইটো কৰিম। তো আমি সফলতাভাৱে আমি সম্পূৰ্ণ কৰিম বুলি আশা কৰি ধন্যবাদ জনাইছো। তাতে আমাৰ প্ৰগ্ৰাম তেনেকুৱা নাথাকিব, কিন্তু আমি সকলো কাৰ্যকৰ্তা মিলি আমি ফ্লেগ হোষ্টিংটো কৰিম। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय सारा भारत नाङै जे 80थि भारत उदांस्रि सान बेजों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो जायगायाव दिनैहाय जेरैबायदि फ्लेग गायनायनि जे मोनसे फोसावदिंनाय हाबाफारि, थामहिनबा हानजा सुनाय हाबाफारि, बे हानजा सुनाय हाबाफारिखौ मिरुनिफ्राय जिल्लानिफ्राय मण्डलसिम बिथोन हरनाय लेखा जोंबो 12 नं चिरांदुवार मण्डलनि जानानै दिनैहाय जोङो बे मण्डल अफिसनिफ्राय जोङो रुनिकाटा बाजारसिम जों मोनसे बेबादि हानजा सुनाय जों हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लाफैदों जोंहा जिल्लानिफ्राय लेङाइ आफादगिरि जा बिश्वजित बर्मन बिथाङा बाहागो लादों, जोंनि मण्डलनि आफादगिरि जा राजेन बारा बिथाङा बाहागो लादों, जोंनि जिल्लानि युवा मोर्चानि सासे सेक्रेटारि जा सन्जय कुमार ब्रह्म बिथाङा बाहागो लादों, जोंनि मण्डलनि जा गाहाय नेहाथारि सानै दङ, नबीन शर्मा दङ, जा कमल ब्रह्म दङ, आरो जोंनि महिला मोर्चानि जा आफादगिरि सोदोमस्रि बसुमतारी, जोंनि किसान मोर्चानि जा आफादगिरि दङ दुलाल टप्प, आरो जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। थांखिया बेनो जोंहा फैबाय थानाय 80थि भारत उदांस्रि सान, बे सानखौ जाहाथे सारा बुहुमावनो, सारा भारतआवनो, सारा आसामावनो, सारा बड'लेण्डआवनो आरो सारा ओनसोलावनो जोङो बे फिरफिला गायनायखौ जोङो मोनसे रायजोफोरनिसिम मिथिहोनो थाखाय जोङो नाजादों। आरो जों साफ्रोमबो जोंनि भारतनि नोगोरारि जानानै जोङो गाबोननि समाव थामहिनबा 15 आगस्टआव जाहाथे जोङो न'खर न'खर फिरफिला गायनाय, बे गायनायनि हाबाफारिखौ जाहाथे बयबो मावफुंगोन बेखौ जोङो मिजिं खालामदों। आरो जोङो नैबे 80थि भारत उदांस्रि सानजोंनो लोब्बा लाखिनानै जोंहा 150थि जोंहा बन्दे मातारामनि जोनोम बेखौबो फालिगासिनो दङ। आरो जोंहा दिनैहाय पाकिस्ताननि जे गावस्रानाय, पाकिस्ताननि जे इन्डिपेन्डेन्स, बे इन्डिपेन्डेन्सखौबो जोंहा भारतआव दिनै फालिदों। आरो जोङो आसा खालामो जाहाथे बे फालिनायफ्रा जाहाथे जोंनि भारतनि मोनसे गोजोरथि, जेरैबायदि जोङो मोनसे समाव उदांस्रि लुबैनानै जोंनि गोबां जोंनि बिर जोहोलाव बिथांमोना थैलांबाय, बै बिथांमोनहाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो, बिथांमोननि आद्रा थानाय जे मावनो गोनां खामानि, बे खामानिफोरखौ जोङो निश्चय गोदान जोलैया जोङो निश्चय मावनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो लाइमोनफोरनि जे गोहो बेखौ जोङो मुलुग दरबाराव निश्चय जों दिन्थिनांगोन। आरो जोङो बिजेपि दोलो हिसाबै दिनै सारा भारतआव दिनै मोनसे गोहोगोरा हान्जा जानानै बियो सरकार खुंगासिनो दङ। जोङो आसा मिजिं खालामो फैगौ 2047 मायथाइसिम जोंनि बिजेपिनि जे दैदेननाय जे सरकार बियो थागोन, आरो जोङो भारतनि मोनफ्रोमबो जेंनाखौ जाहाथे जोङो मोजाङैनो जोङो मावफुंनो हागोन, आरो मोनसे गोहोगोरा भारत दानायाव बयबो जोङो बाहागो लागोन, आं बेखौ मिजिं खालामो। जोङो गाबोन 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान, बे सानजों लोब्बा लाखिनो जोंहा मण्डल अफिसाव जोङो मोनसे फिरफिला उरायहोनाय जे हाबाफारि जों लादों। आरो बेनि अनगायैबो जों फिसा फिसा मोनसे एक्टिभिटि हाबाफारि लानायनि सिन्था खालामनाय जादों। गाबोननि समाव बेफोरखौ जोङो थि खालामनानै जों मावफुंनो नाजागोन। जोङो दिनैहाय गोबां मानसि लिंहरनो सानदोंमोनब्लाबो, नाथाय दा गायनाय फुनायनि दिन, दिनै गोबां मानसिफ्रा गावबा गाव खामानियाव बेस्थ' जानानै दङ। सोरबा बान्दो मावदों, सोरबाया लोमजादों, सोरबाया डक्टरनाव थांदों, गोबां बेबायदि जेंनाखौ जोङो दिनैहाय मोनदों। दा बेनिखायनो जोङो
गोबां मानसि नङाब्लाबो जे सासेनि गेजेरजोंनो जोङो आवगायलांनांगोन, सानैनि गेजेरजोंनो जोङो आवगायलांनांगोन। फैबाय थानाय समाव बेनो मोनसे गिदिर दोहौ जागोन आरो जोङो जोंनि इयुनखौ जों थि खालामनो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो।